I thank our Father for giving us this holiness and all the sisters and all the newcomer aspirant and all our public people. I thank you very, very much for my vote of prayer. That's all. Thank you. इसोरखौ हामबायहोनायनि बोसोर होनानै 2000 निफ्राय लानानै इसोरा जेरै गावनि होखानाय बायदि गोथार जुलिखौ होनानै दिनैसिम 2025 सिम जोंखौहाय ओरैबायदि गावनि अननायजों दैदेनबोबाय माने इसोरनि अननायखौ आंनि जिउआव आं रग' रग' मोनदांबोजोबदों बे 25 इयार्सआवहाय बिनिखायनो आङो इसोरखौ हामबाय होनो होननानै आङो दिनैनि समखौ लानाय जादों आरो दिनै आङो बे समाव आंनि मैखुननिफ्राय जोबनो गैयै इसोरखौ हामबाय होनो मानोना इसोरा बे 25 इयार्सआवहाय आंनि दुखुआवबो आंखौ हेफाजाब होदों आंखौ नागाराखै आंनि नांगौ समाव आं जेखौहाय थांखि खालामनानै इसोरनियाव बिदों मोनफ्रोमबो बिनाय थांखिखौ इसोरा आंनो जाफुंहोदों आंनि संसार जानायाव आंनो राहा गैयै समाव आङो जब बिदोंमोन बे समाव इसोरा आंनो एसपि अफिसाव जब होदों आङो बेखौ उसुबिदा मोननानै आङो गोदान जब होदों होननानै आङो बिदों आंनि जा एसे रोंगौथि बायदियै इसोरा आंनो आइसिडिएस नि जबखौ होदों आङो फिसा हिन्जाव बिदोंमोन प्रथमाव आंनो फिसा हिन्जावखौ होदों फिसा हौवा बिदोंमोन आं सेकेन्डआव फिसा हौवाखौ होदों आरो बेबायदिनो संसार जानायाव जिसिबांखिनि आंनि नांगौ साननाय बिनायफोरखौ इसोरा गासैखौबो सुफुंजोबदों दिनैसिमाव आं गासैखौबो मोनजोबदों बेनिखायनो आङो इसोरखौ दिनै आंनि मैखुननिफ्राय रोजा रोजा हामबाय होनो आरो जोंनि संसार जालांनायावहाय समनि गेजेराव माब्लाबा दुखु माब्लाबा सुखु माब्लाबा अनलायनाय माब्लाबा मिनिनाय माब्लाबा बोराबलायनाय फैदों अब्लाबो इसोरनि रावा जोंनि मैखुनाव थानायखाय जोङो इसोरनि अननायजों जोङो दिनैसिम खौसे आरो अनलायनायजों थानो हादों बेनिखायनो आं दिनै इसोरखौ आंनि मैखुननिफ्राय हाजासे हामबाय होदों आरो आं हामबाय होबावो इसोरखौ आंनि बिसायखौ आंनो होनायनि थाखाय आं हामबाय होदों आंनि बिमा बिफा आंनि बिहाव बिखुनजो आंनि जाथि बंस आरो आंनि फिसा ग्ल'रि आरो एन्ड्रिसखौ होनायनि थाखाय आङो इसोरखौ दिनै स्पेसियेलि आङो हामबाय होदों आरोबाव फैगोन समफोरनि थाखाय आरोबाव आङो इसोरनिफ्राय बोर मोनबावनाय बायदि आं इसोरनाव आरज खालामबावो आरो दिनै जेसेबांनाखि नैबे जुबलि प्रग्रामावहाय आंनि थाखाय आंनि नखरनि थाखाय बोर बिनानै होफैनाय गासैबो रायजो राजा नोंथांमोन बिमा बिफा बिब' बिनानाव बिदा फंबायफोरखौ बे समाव आं इसोरनि मुङै हामबाय होयो आरो स्पेसियेलि जोंनि फादार बिजु जायहा जोंनो गोथार हलि मासखौ होना होबाय बिथांखौबो आं हामबाय होयो मैखुननिफ्राय आरो जोंनि फादार जर्लिन बिथांखौबो आं मैखुननिफ्राय हामबाय होबाय आरो जोंनि सिस्टार सुपिरियर सिस्टार आनिस सिस्टार जेसि आरो सिस्टार जाय बिथाङा गोबाव पारिस जोंनि पारिसाव गोबावै जोंखौ मावनानै दैदेनलांदोंमोन केरेलानिफ्राय सफैनो हानाय जोंनि सिस्टार आम्बिका आरो सिस्टार सुदिस बिथांमोनखौ आं दिनै मैखुननिफ्राय हामबाय होदों मानोना नैबे प्रग्रामाव बिथांमोनहा आंनि थाखाय गोबां मुवाफोरखौ खस्थ' खालामनानै बिथांमोनहा गावसोरनि आखाइजों एरेन्ज खालामनानै होदों आरो बे प्रग्रामाव आंखौहाय गोबां हेफाजाब होबाय आरो आंनि थाखाय बिनानै होबाय बेनिखायनो आं बिथांमोनखौबो बे समाव आङो हाजासे आंनि मैखुननिफ्राय हामबाय होनाय थाबाय आरो दानो आङो फंसे खावलायनो गोसो जाबावदों नोंसिनि अननायजों दिनैनि प्रग्रामा मोजाङै जाबाय आरो बेयाव जेसेबांखिनि बेयावहाय नुजाफैनो हादों साफ्रोमबो जेन जोंनि न'आव थांनानै फिसा आयजनखौ बयबो खालामो बिनि थाखाय आं खावलायबाय